बिजनी जिल्ला इउपिपिएल राजखान्थि हानजाया स्निथि गायसननाय सान फालिदों। बिजनी जिल्ला इउपिपिएल हानजाया सिज'निनि सिङाव थानाय सा गारगामिनि गेलेग्रा फोथाराव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारि लानानै जोनोम सान खुंफुंदों। बे हाबाफारिखौनो आफादगिरि महरै दैदेनदों बिजनी जिल्ला इउपिपिएलनि आफादगिरि पनिन बर'। बे हाबाफारिजों सोमोन्दो लाखिनानै ट्रेक्टरजों हानजा सुरनाय हाबाफारि लादों होनना फोरमायो बिजनी जिल्ला इउपिपिएलनि आफादगिरि पनिन बर'आ आरो बुंबावोदि ओनसोलनि बैसोगोरा सुबुं जायफोरा इउपिपिएलनि बिबानगिरि नङाब्लाबो हेफाजाब होबोबाय थादों बैसोर सुबुंफोरखौ मान बावदों होननानैबो फोरमायो। बुंबावोदि जोलुर गेलेनाया राजखान्थि हानजाजों जेबो सोमोन्दो गैयाब्लाबो रायजोफोरनि गेजेराव मोनसे रंजानाय गोरोबलायनाय लाबोनो थाखाय ब्लकफोरनि गेजेराव जोलुर बादायलायनाय होनाय जादों। आफादनि फिरफिलाखौ बिरहोबाय, बेनि उनाव जोंनि मुंख्लंफोरखौ गोसोखांनानै जों बिबार बावबाय, बेनि उनाव जोनोम साननि मुङै जोङो केन्डेल लाइटिं खालामबाय आरो बेनि उनाव जों टाउनाव ट्रेक्टर रेलि खालामबाय। दा बेनि उनावहाय जोङो रायजो राजाफोरखौ लानानै मोनसे मेल जिरायबाय। बे मेलाव जोंजों दिनै 200 जननिबो बारा बिजनी जिल्ला इउपिपिएलआव गोबां दलफोरनिफ्राय फैनानै बांसिनै बिपिएफनिफ्राय फैनानै जोंनि इउपिपिएल हानजायाव जयेन जाफैबाय आरो जों मोनसे हाबाफारि लादों जायफ्रा बैसोगोरा 60 बोसोरनि गोजौआव बै बैसोगोरा बिबानगिरिफ्रा जोंनि प्राइमारिनि बिबानगिरि नङा, ब्लकनि बिबानगिरि नङा, डिस्ट्रिक्टनि बिबानगिरि नङा, सेन्ट्रेलनि बिबानगिरि नङा, नाथाय बिथांमोना जों इउपिपिएलखौ जेब्लाबो मदद खालामो। बै बिथांमोनखौ जों दिनै जोनोम साननि मुङाव जों बरायदों, जों मान होदों। बे हाबाफारिजों जों दिनै जोंनि हाबाफारिखौ फोजोबनो लाबाय। दसे उनाव मोनथाम ब्लक आरो जिल्ला इउथफ्रा दैदेननाय फुटबल मेच जागोन। बे फुटबल हाबाफारिया जागोन आरो बे फुटबल हाबाफारिया जोबनायनि उनावनो जोंनि दिनैनि हाबाफारिया जोबसिगोन। बेयो जेबो सोमोन्दो गैया। जोङो दिनैनि जोनोम सानखौ जों मोनसे रंजा खुसिनि मोनसे सान हिसाबै लादों। बेनिखायनो जोंनि गेजेराव ब्लकफोरनि गेजेराव जिल्लाफोरनि गेजेराव जाहाथे फुटबल बादायलायनाया जायो, बेनिखायनो जों बे हाबाफारिखौ लादों। नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, इउपिएससि, एफएससि, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, एएअ, एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि GDनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा रड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261133 9101 536360 70020261133 9101536360